हेल' गाइस बिलाइ खानो होनना ओंखारबोनायावनो लामा सेरावहा बेबायदि गेन्दा बिबार बागान नुबाय आरोना। ओमफ्राय जों हिन्जावसाफोरनि थाखायथ' फट'आ मेन नङा होमबा, माबा मोनसे समायना नुयोब्ला आंबो बिदिनो फट' लाबाय, रिल्स बानायबाय, आरोबाव नै सोरनोबा नांगौबा अर्डार होजागोन नोंथांमोनखौबो दिन्थिबाय। ओमफ्राय बिलाइखौबो मोना नङा मोन्दों, ज्राव ज्राव मोनना होदों आरोना बागान सेरावहा। ओमफ्राय नै साहा बिलाइ बागान आरो बियो मुलि होखांबाय होननायखाय खाबाय जोङो। ओमफ्राय बिथिंगालै सिस्टारा खाबाय थादों। ओमफ्राय बिथिं आरो हाग्रा बारियावहा मोनदोंमोन, उपायथ' गैया लाना लाबाय जेला हाग्राबाबो खानांसिगोन होनना खाबाय आरोना। फैनोसै समाव नै बेबायदि आरोना, जा मुथाया गिदिर गिदिर जाबाय लागहाया लागहाया लाबाय आरोना। ओमफ्राय नै रितु बिमाया बिथिं सलायबाय, जोंबो फैबाय। नोंथांमोनहा मोजांब्ला साबस्क्राइब खालाम चेनेलखौ। बाय बाय।